खुलुमबाय नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे गोदान निउस आपडेट लानानै फैदों। गिबि निउस आपडेटआव दङ नंखाय टेटनि सार्टिफिकेट दिन्थिनानै खामानि मावग्राफोरनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ थाबैनो नायबिजिरगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। बड'फा गोजोरथायारि मावथांखिखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन ओनसोलाव 13 बोसोर बैसोनि सिङाव थानाय लाइमोनफोरनि जोलुर बादायलायनाय खुंफुंनाय बायदि क'क्राझार जिल्ला एबसुआबो गसाइगाव महकुमानि मु-3 बिल रायमना फ्रेन्ड्स गेवलां गेलेग्रा फोथाराव लाइमोनफोरनि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। जलधरनिफ्राय बिटेक खालामखांनायनि उनाव न'आवनो गोसो होथाबनानै फरायनायनि गेजेरजों सिभिल सार्भिस आनजादाव अल इन्डिया 23 रेंकआव बिथां सदब चौधुरिया उथ्रिसारनो हादों। मख'जाथाव दि बे सिभिल सार्भिस आनजादावनो सेथि मासि लानानै देरहासार जानो हानानै गावनि थांखिया जाफुंबाय होननानै फोरमायथिदों बिथां श'भन कुमारआ। बिटिआरआव थाबैनो केटिएम बाइक सालायनायखौ बन्द' खालामनाय जासिगोन होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ फोसावदों। बे थांखिखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ केटिएम बाइक कम्पानिनिसिम आर'जलाइ लिरनाय खोथा होबाय। मानोना गोबां लाइमोनफोरा जाब्रबथाय जानानै जिउ खोमानायाव केटिएमजोंनो जाथाय जानाय नुबाय थायो होननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बर'नि गिबिसिनै दिहुनजानाय आलायारन सावथुनखौ 35 बोसोरनि उनाव आरो हाग्रामाया जिनाहारि सावथुनखौ 26 बोसोरनि उनाव बिटिआर सरकारनि नाजानायाव बोखांफिननो हानायखौ मिरु बिसिसिएनि बुंथिगिरि जोंस्रां ब्रह्मआ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। दासिमनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।